12 बोसोर साहित्य सभाया आगानसेबो होयाखै आबसुआ 12 बोसोर आगानसेबो होयाखै बिनि दायनिगिरिया सोर दिपेन बर' आरो प्रमद बर' आबसु आफाद होनना बुङो बर' थुनलाइ आफाद दङ बिथांमोनाबो माने फैनानै थाखिदा लाफैनायखौ आं लुबैयो नाथाय दिनैसिम आं बेयाव खमैनो माने 12 बोसोर जाफैबाय बेबायदि खबर लाफैनाय आं नुनो मोनाखै बे बिमा बिफायानो जुदि बेफोर हारिनि खोथाखौ सानाब्ला मा थाखोआव फरायो नै थाखोआव ओमफ्राय बर' मिडियाम ना हारसा मिडियाम ओमफ्राय मानि थाखाय फोरोंखो जेनेबा नोंखौ भिडिअनि फुटेजाव खोनानानै बेसेबां दुखुनांथाव 12 बोसोर सासे फोरोंगिरिनि खुगानिफ्राय जों खोनानो मोन्दों जोंथ' मोजां प्रमद बर'आ साहित्य सभानि दैदेनगिरिफोरखौ प्रमद बर'आसो सेलेक्शन खालायो होननानै जों खोनानो मोनो आबसुनि दैदेनगिरिफोरखौ प्रमद बर'आसो सम सम सोर दैदेनगिरिया जानांगौ जानाङा प्रमद बर'आसो सेलेक्शन खालायो होननानै जोंनि खोनानो मोननाय मथे दा जोंनि खोनानो मोननाय मथे बा आंनि खोनानो मोननाय मथे गोरोन्थिबो जानो हागौ गहपुर हालामनि बर' मिडियामनि फरायसाफ्रा आसामिस मिडियायावसो गासैबो हाबनायखौ जों नुदों गहपुर हालामनि सिङाव जादों जाथाया बेसेबां दुखुनांथाव दिनैनि समाव गहपुर हालामनि आबसुनि बिथांमोनखौ रायनांगौ होननानै आं साना गहपुर हालामनि साहित्य सभानि बिथांमोनखौ आं रायनांगौ आं साना बिनि दायनिगिरिया जागोन प्रमद बर' आरो दिपेन बर' बिथांमोना साहित्य सभानि दैदेनगिरिफोरखौ प्रमद बर'आसो सेलेक्शन खालायोबा अब्ला सोर दायनिगिरि जागोन आबसुनि दैदेनगिरिफोरखौ प्रमद बर'आसो सेलेक्शन खालायो अब्ला आबसुनि दैदेनगिरिफोरखौ रायनांगौ ना प्रमद बर'खौ रायनांगौ बेहाय आबसुनि बिथांमोना गोरोन्थि गैया प्रमद बर'निसो गोरोन्थि गहपुर हालामनि रायजो राजाफोरनि सायाव गुबुन माखासे आफादफोरनि सायाव साहित्य सभाखौनो होन आबसुखौनो होन बिटिसि एकर्डआव गहपुर हालामाव मा हरखो बिटिआर एकर्डनि उनाव गहपुर हालामाव मा हरखो अब्ला सोरबा आबसुनि दैदेनगिरिफ्रा अबेबा फरायसालिफ्राव थांनानै समखौ खाथायनो थाखाय जेरैबायदि जों नुबोदों बै समाव आबसुनि आन्दलन आबसुनि सोमावसारनायाव आबसुनि साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा आबसुनि आन्दलनाव बेराय दिनै सोरबाया हाजिरा मावनानै जानो गोनां जायो सोरबाया आखाइ गैया आथिं गैया सोरबा मेगन गैया बेबायदि आबसु आन्दलनाव जेब्ला सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन बेबायदि समाव बेबायदि जानो गोनां जादों अब्ला दिनै आबसुनि बिबानखौ लानानै आबसुनि बिथांमोना अबेबा गुदि फरायसालिफ्राव अबेबा बर' मिडियामफ्राव समखौ बोरै होनो साहित्यनि दैदेनगिरिफ्रा आबसु आन्दलन आरो माखासे राव आन्दलन बेफोरखौ साहित्यनि दैदेनगिरिफ्रा साहित्यनि जायफोर बाहागो लाग्रा दैदेनगिरिफ्रा बेबायदि माखासे आन्दलनाव बाहागो लानानै गहपुर हालामनि माखासे आबसुनि सोमावसारनायावनो होन रायजोनि सोमावसारनायावनो होन मोनफ्रोमबो आन्दलनाव गहपुर हालामनिफ्राय लोरजिया जानानै दं अब्ला मोनफ्रोमबो बिटिसि एकर्ड बिटिआर एकर्डनिफ्राय गहपुर हालामाव दिनैसिम आबसुखौनो होन साहित्य सभाखौनो होन गुबुन आफादखौनो होन जेबो हेफाजाब हराखै बेफोरनि दायनिगिरिया जानांगोन प्रमद बर' आरो दिपेन बर' दिनै गहपुर हालामाव मोनफ्रोमबो आन्सलिक मोनफ्रोमबो प्राइमारियाव माबा मोनसे जुदि थांब्रबनो गोनां जायोबा सोरबा रायजो राजाफोरनो माबा मोनसे जुदि हेफाजाब होनो गोनां जायोबा प्रमद बर'निफ्राय माबा मोनसे बिनानैथ' एसे हरनो हायो दिपेन बर' सारा साहित्य सभा दैदेनगिरिफोरनो साहित्य सभानि मानसिफोरनो प्रमद बर'आ माबा मोनसे हरनानै दोननो हायो दिनैसिम जों गहपुर हालामाव नुवाखै दिनै गावनि बर' बिमानि रावजों फरायनाय फरायसुला फरायसुलिफ्रा दिनै बर' मिडियामखौ गारनानै दिनै आसामिस मिडियामावसो हाबनायखौ नुदों बेसेबां दुखुनांथाव जेब्ला जों उन्दै गहपुर आलुपारा एलपि स्कुलाव आसामिसफ्रा बर' मिडियामाव हाबफैदोंमोन जोंनि समाव दिनैनि समाव बर' मिडियाम बा बर' रावजों बर' बिजोंजों फरायनाय गुदि फरायसालिफ्राव सोर आसामिसफ्रा हाबफैयो नाथाय जोंनि समाव
गुफुर आलुफारा गामियाव आसामिसफ्रा बर' मिडियामनि फोरोंगिरिजों फोरोंजानो थाखाय निगम होननायनिफ्राय क्लास लाफैदोंमोन। दिनैनि समाव जों सोर आसामिसफोरखौ बर' मिडियामाव माखासे फोरोंगिरिफोरजों फोरोंजानो थाखाय फैयो, दुखुनांथाव। बिनि थाखायनो आं खावलायो गुफुर हालामनिफ्राय सासे फोरोंगिरिनि खुगानिफ्राय जों खोनानो मोन्दों साहित्य सभानि दैदेनगिरिफ्रा 12 बोसोराव खेबसेबो नुजाहैयाखै। 12 बोसोराव आबसुनि दैदेनगिरिफ्रा खेबसेबो नुजाहैयाखै। बिनि दायनिगिरिया प्रमद बर' आरो दिपेन बर'। आबसुनि दैदेनगिरिफोरखौ आबसुनि दैदेनगिरिया जानांगौ होननानै सोर सायख'यो? प्रमद बर'आ सायख'यो। सोरबा आबसुनि दैदेनगिरिफोरखौ जों गोरोन्थि सानबा जानाय नङा। दायनिगिरिया प्रमद बर'। साहित्य सभानि दैदेनगिरिफोरखौ जों गोरोन्थि सानबा जानाय नङा। साहित्य सभानि दैदेनगिरिफोरखौ प्रमद बर'आसो सेलेक्सन खालायो। बिनि दायनिगिरिया प्रमद बर'। अब्ला जोंनि बर' रायजो राजाफ्रा जों बुङो बर' फरायसालिफ्रा बर' मिडियामा जौगानांगौ। बोरै जौगागोन? जाय साहित्य सभानि बिबानगिरिफ्रा फिल्डआव गिदिंनो हानाय जानांगोन। बैसो जानाय मानसिया जुदि बिबान लायोबा बेसेबां सामलायनो हागोन? 80 बोसोर 90 बोसोर जानाय मानसिया जुदि साहित्य सभानि दैदेनगिरि जायोबा, आबसुनि दैदेनगिरिफ्रा जुदि 60-70 बोसोरनि मानसिया जुदि आबसुनि बिबानखौ लानानै जुदि बिबानाव थायोबा बेसेबां स्पिड खामानि मावनो हागोन? साहित्य सभानि दैदेनगिरिफ्रा जुदि 80 बोसोर 90 बोसोरनि मानसिया जुदि साहित्य सभानि बिबान लायोबा बेसेबां खामानि मावनो हागोन? बेफोरखौ माखासे रायजो राजा सेलेक्सन खालायनांगौ ना प्रमद बर'आ सेलेक्सन खालायनांगौ? बेखौ आं रायजो राजाफोरनाव सोङो। गोरोन्थिया सोरनि? बेफोरनि दायनिगिरिया प्रमद बर'आ जानांगोन। आबसुखौ जों रायनानै जोंहा जेबो लाब गैया। साहित्य सभाखौ जोंहा रायनानै जेबो लाब गैया। प्रमद बर'आ मानि थाखाय सेलेक्सन खालायो? आबसुनि दैदेनगिरिफोरखौबो उमुगा जानांगौ, उमुगखौ खालाय। साहित्य सभानि दैदेनगिरिफोरखौबो प्रमद बर'आ उमुगासो जानांगौ। बेबायदि प्रमद बर'आ जों खोनानो मोननाय मथे। अब्ला गुफुर हालामनि सासे फोरोंगिरिनिफ्राय जेरैबायदि रायजो राजाफोरनि खाथियाव फोरमायदों साहित्य सभानि मानसिया 12 बोसोर स्कुलाव आगानसेबो खबर लाहैयाखै। 12 बोसोर आबसुनि मानसिफ्रा थांनानै खेबसेबो खबर लाहैयाखै। बिनि दायनिगिरिया सोर? आं रायजो राजाफोरनि खाथियाव सोङो। आंनि बे सोंलु खालायनायाव गोरोन्थिफोर जादोंब्ला साहित्य सभानि आरो आबसुनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरनि खाथियाव आं आखाइ खबजोबनानै साहित्य सभानि दैदेनगिरि, आबसुनि दैदेनगिरि, साफ्रोमबो बर' माहारिनि गुबुन गुबुन आफादफोरनि खाथियाव आंनि बे सोंलु खालायनायाव गोरोन्थिफोर जायोब्ला आं आखाइ खबजोबनानै बयनावबो आं निमाहा बियो।